आइजोफोरनि गिर्जायाव सासे मानसिया पाप खेमा मोननो हायो ना हाया? बा सासे आइजो सुलुंथाहा खेमा होनो एखतियार दङ ना गैया? गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आरो बजबनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन आरो बिथांनि कमेन्टआ बेबादिमोन, आइजोफोरनि गिर्जायाव सासे मानसिया पाप खेमा मोननो हायो ना हाया? बा सासे आइजो सुलुंथाहा खेमा होनो एखतियार दङ ना गैया? जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हामबाय होनसै फोरबोनि मुङै आरो नोंथांखौ आंनि चेनेलाव बजबनानै आरो बरायनानै आङो लायो। फोरबोआ नोंथांखौ बोर होथों। फै अब्लालाय जोङो दिनै बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ जोङो नायगोन। जोङो सेथि पइन्टआव जोङो नायगोन, आइजो सुलुंथाहा खेमा होनो एखतियार दङ ना गैया? जोङो बे आयदाखौ जोङो नायगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे आयदाखौ नायनायनि सिगां आरो बे आयदाखौ मोजाङै मिथिनो हानाय बादि जोङो माखासे गोनां खोथाफोरखौ मिथिनानै लाग्रोनो नांगोन। अब्लालाय फै जोङो माखासे गोनां खोथाफोरखौ सिगांग्रो जों मिथिनानै जोङो लाग्रोनि बे बिसयाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। रमियानि 3:10 बेबादि लिरनाय दङ, शास्त्रआव बेबादि लिरनाय दङ, धोरोमिया मानसि सासेबो गैया। जोंनो दिनै इसोरनि गोथां रावा मिथिहोदों, बे बुहुमाव धोरोमिया मानसि रावबो गैया, सासेबो गैया। बाइबेला जोंनो मिथिहोदों। आइजोफोरनि सुलुंथाल' नङा, सासे गिदिर पास्टरल' नङा, बुहुमाव जेसेबां गिदिर गिदिर इसोरनि दासफोर जाया मानो, नाथाय बाइबेला बुंदों बे बुहुमाव रावबो धोरोमिया गैया आरो सासेबो गैया। बेनिखायनो रमनि 3:10 लिरनाय दङ, शास्त्र होनो साफ्रोमबो पाप मावबाय। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे बुहुमाव जिसु ख्रिस्ट'नि अनगा रावबो पापखौ निमाहा होनो हाया। जेसेबांखि गावखौ इसोरनि दास होननानै लाया मानो, रावबो आंनि अनजाग्राफोर जिसु ख्रिस्ट'नि अनगायै पापखौ निमाहा होनो हाया। बाइबेला जोंनो रमियानि 3:10 जोंनो मिथिहोबाय, धोरोमिया रावबो गैया, सासेबो गैया, साफ्रोमबो पाप मावबाय होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो पापआवनो जोनोम लादों आरो जों बयबो पापी इसोरनि नोजोराव। बेनिखायनो 1 ज'हननि 1:8 बेबादि बुंदों, जोङो पाप गैया होननानै बुङोब्ला गावखौनो आन्दाय होयो आरो नंगौआ जोंनियाव गैया। सोरबाया दिनै सानोब्ला आङो धोरोमिया, आङो जेबो पाप मावाखै, आङो पापी नङा होननानै सोरबाया गावखौनो साननानै लायोब्ला बुङोब्ला बाइबेला जोंनो मिथिहोदों, बेयो गावखौनो सोलियो आरो नंगौआ बिनियाव गैया। बिनि गेजेरजों जों दिनै मिथिबाय, बे बुहुमाव जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै रावबो पापखौ निमाहा होनो हाया। सुक्रुबार गिर्जा सोलोंथाल' नङा, सासे गिदिर पास्टर जाया मानो, जेसेबांखि गिदिर फोरबोनि दासियानो जाया मानो, जिसुनि अनगायै बे बुहुमाव पापखौ निमाहा होनो रावबो एखतियार गैया। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों, पापखौ निमाहा होनो हाग्राया सासेल' दङ, जायनि मुङा जिसु ख्रिस्ट'। आरो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल' जों गथै जिबुनि पापखौ निमाहा मोननो हायो। बेनिखायनो माथाइनि लिरनाय 28:18 बेबायदि बुंदों, अब्ला जिसुआ बिसोरनियाव थांनानै बुंदों, सोरगोआव आरो हायाव बोलो मानिया बेनो होजाबाय। जिसु ख्रिस्ट'आ बे क्रुसाव थैदोंमोन, फबजादोंमोन आरो सानथामाव जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फेजेननानै सिखांफिनदोंमोन। आरो बे सिखांफिननायनि उनाव 40 दिन बे गले गले गावनि सेलाफोरजों बे नुजादोंमोन। आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ गावजे गोथां इसोर बेखौ मिथिहोदोंमोन आरो खोन्थादोंमोन। आरो जोबथारनायाव जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांनायनि सिगां
बियो गावनि सिलाफोरखौ बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि सोरगोआव आरो हायाव गासै बोलोमानिया बिनो होजाबाय। बे बुहुमाव नोंनो गोजोननायखौ नांगौब्ला, बासायजानायखौ नांगौब्ला आरो गोथै जिबुनि पापनि निमाहाखौ नांगौब्ला नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगौ। मानोना बे बुहुमाव पापखौ निमाहा होनो हाग्राया जिसुआल'नो बाइबेला जोंनो माथाइनि 28 अध्यायनि 18 पदनाव मिथिहोबाय। आरोबाव जेब्ला जोङो नायो मोननो हायो माथाइनि लिरनाय 9 अध्याय 1निफ्राय 8 पदसिमखौ फरायोब्ला मोननो हायो। बै समाव सासे ससे गोथै मानसिखौ जिसु ख्रिस्टनि खाथियाव लाबोनाय जादोंमोन आरो जिसु ख्रिस्टआ बै समाव सासे मानसिनि न'आव बियो दङमोन। गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टनि खाथियाव सोखाजानायखौ मोननो फैदोंमोन आरो बेबायदियैनो बै समाव सासे ससे थैनाय मानसिखौबो बैसाङाव दिखोनानै जिसु ख्रिस्टनि खाथियाव लाबोनाय जादोंमोन। आरो जेब्लानो जिसु ख्रिस्टआ बे ससे थैनाय मानसिखौ गावनियाव लाबोनाय नुदोंमोन, जिसु ख्रिस्टआ बे ससे थैनाय मानसिखौ अनखांदोंमोन आरो अनखांनानै बियो देरि खालामालासे बुंदोंमोन, बिसा गोहो खालाम, नोंनि पापआ नागार जाबाय। मानोना गेदेर फोथायनायखौ लानानै बे जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बिखौ बुंदोंमोन, बिसा गोहो खालामदो, नोंनि पापआ नागार जाबाय। जेब्ला बे बाथ्राखौ बुंदोंमोन बेयाव गोबां मानसिफोर दङमोन आरो धोरोम गुरुफोरबो बेयाव दङमोन। बेनिखायनो धोरोम गुरुफ्रा गोसोजों गोसो सानदोङो, इसोरखौ नागारनानै सोर पापखौ निमाहा होनो हागौ। बिसोरो सानदोंमोन दि जिसु ख्रिस्टआ इसोरखौ निन्दिबाय, मानोना इसोरखौ नागारनानै रावबो पापखौ निमाहा होनो हाया। बिसोरो गोसोजों गोसो सानदोंमोन। धोरोम गुरुफ्रा मिथिगौ जे सासेल' इसोर दङ, बेखौ नागारनानै बे बुहुमाव रावबो पापखौ निमाहा होनो हाया। बिसोरो बेखौ मिथिगौमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बिसोरनि साननायखौ मिथिनानै बुंदोंमोन, नोंसोरो गोसोजों गोसो मानो बेबादि सानदों। बेनिखायनो माथाइनि 9:6 पदनाव जिसुआ बुंदोंमोन, मानसिनि बिसा हौवाहा पापफोरखौ नागारनो बोलो दङ। माथाइनि 9:6 पदनाव जोङो खोनाबाय जिसु ख्रिस्टआ धोरोम गुरुखौ आरो बेयाव ज' जानाय फोथायारिफोरखौ, दाफाफोरखौ, सेलाफोरखौ बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि मानसिनि बिसा हौवाहा पापखौ नागारनो बोलो दङ। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अब्ला जोङो थारैनो गोथार बाइबेलनि गेजेरजों जोङो खोनाबाय, बे बुहुमाव जिसु ख्रिस्टखौ नागारनानै रावबो पापखौ निमाहा होनो हाया। निमाहा होनो हाग्राया सासेल' इसोर दङ, बेनि मुङानो जिसु। जोङो सेथि पइन्टआव नायदोंमोन दि आइजो सलोंथाहा पाप खेमा होनो एखतियार दङना गैया। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, सुक्रुबार गिर्जानि सलोंथाल' नङा, सासे पास्टरल' नङा, बुहुमाव जेसेबांखि गावखौ गिदिर इसोरनि दास होनानै लाया मानो, जिसुनि अनगायै रावबो पापखौ निमाहा होनो एखतियार गैया। बाइबेला जोंनो मिथिहोबाय। नाथाय ख्रिस्टनि अनजाग्राफोर जायहा जिसु ख्रिस्टनियाव फैगोन, गेदेर फोथायनायखौ लानानै फैगोन, जिसु ख्रिस्टआ बेखौ निमाहा होगोन आरो जिसु ख्रिस्टआ बेखौ बासायगोन। मानोना पापखौ निमाहा होनो हानायनि बोलोआ जिसुनियावल' दङ। जोङो नैथि पइन्टखौ नायबावगोन जे आइजोफोरनि गिर्जायाव पापखौ निमाहा मोननो हायो ना हाया। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों, फै जों ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोङो खोनासंनि। माथाइनि लिरनाय 18:19 पदनाव बेबादि लिरनाय दङ, आरोबाव आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरनि सानैजों हायाव मुंफ्रोमनिबो थाखाय आरज खालामनो खौसे जाब्ला बियो नोंसोरनि सोरगोआव थानाय आफानिफ्राय बिसोरनो होजागोन। जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बुंदोंमोन, नोंसोरनि सानैजों माबाफोर आरज खालामनो ज' जायोब्ला नोंसोरनि सोरगोआव थानाय बिफाया बेनो होगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जोङो जेरावनो सानैसो ज' जागोन, जों बेयावनो
फोरबोनिफ्राय जिसुनि मुङाव जोङो निमाहाखौ मोननो हायो। जोङो शुक्रबार गिर्जायावल' नङा, बुधबार फेल'शिपआवल' नङा, रबिबार मोनाबिलि फेल'शिपआवल' नङा, जों जेरावखि जाया मानो जों बेयावनो जिसु ख्रिस्टनि मुङै जोङो निमाहा मोननो हागौ। जेरावनो सानैसो ज' जागोन जों बेयावनो जिसु ख्रिस्टनि मुङाव फोथायनायजों जोङो निमाहा लायोब्ला जोङो बेयावनो निमाहा मोननो हागौ। बेनिखायनो बे आयदाखौ लानानै आङो बुंनो नागिरदों, शुक्रबार गिर्जायावबो पापनिफ्राय निमाहाखौ मोननो हायो। बेनिखायनो माथाइनि 18:19 पदआव बुंदों, जेरावनो सानैजों ज' जानानै इसोरनियाव आरज खालामगोन इसोरा खोनासंगोन। जेरावनो ज' जानानै फोरबोनि मुङाव आरज खालामगोन इसोरा बिनि आरजखौ खोनासंगोन। अब्ला बुंनो नागिरदों, शुक्रबार गिर्जायावबो पापखौ क्षमा मोननो हायो आरो जोङो पापखौ निमाहा लानो हायो। बाइबेला जोंनो मिथिहोदों। जोङो फरायबावगोन, माथाइनि 18:20 पदआव बुंदों, मानोना सानै नङाब्ला साथाम आंनि मुङै ज' जानायावनो आं बिसोरनि गेजेराव दङ। जिसु ख्रिस्टआ बुंदों, जेरावनो आंनि मुङै, अखल गिर्जायावल' बुङाखै, बियो जेरावखि जाया मानो जेरावनो जिसुनि मुङै सासे सानै ज' जागोन बेयावनो जिसु ख्रिस्टआ लोगोसे दं होननानै बुंदों। आरो जिसु ख्रिस्टआ लोगोसे थानायखाय आरो जिसु ख्रिस्टआ लोगोसे थायोखाय जेरावनो सासे सानै ज' जानायाव जिसुनि मुङाव निमाहा लागोन बेयावनो निमाहाखौ मोननो हायो। बाइबेला जोंनो मिथिहोदों। जोंनि निमाहा मोननाया शुक्रबार गिर्जायावल' नङा, सानडे सार्भिसावल' नङा, जेरावनो सासे सानै ज' जागोन बेयावनो जोङो जोंनि जिबननि पापफोरखौ जोङो निमाहा मोननो हायो। बाइबेला जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो बेखौनो बुंनो नागिरदों, शुक्रबार गिर्जायावबो जोङो पापखौ निमाहा मोननो हायो आरो जोङो पापखौ निमाहा लानो हायो। बाइबेला जोंनो मिथिहोबाय। आन्टाय ख्रिस्टनि अनजाग्राफोर, जोंनियाव मोननै रोखोमनि पाप दङ, जों बेखौ मिथिनो नांगोन। मोनसे पापा गुप्त पाप, जाय पापखौ रावबो मिथिया, इसोरल' मिथिगौ। बेफोरबादि पापफोरबो जोंनि जिबनाव थायो। आरो दिनै नोंनि जिबनाव गुप्त पाप दङब्ला, जाय पापखौ रावबो मिथिया इसोरनि अनगायै, बेबायदि पाप नोङो मावनानै दङब्ला, नोङो जेरावखि थाङा मानो, जेरावनो जिसुनि मुङै सासे सानै ज' जागोन, नोङो बेयावनो पापनि निमाहाखौ मोननो हागोन आरो नोङो लानो हागोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों, गासैबोनि पापखौ जिसु ख्रिस्टआ निमाहा होनो हायो। आरो नैथि पापआ जाबाय मानसिफोरजों मिथिजानाय पाप। दिनै नोंथांनि पाप मावनायखौ फोथायारिफ्रा मिथिबायब्ला, गामिनि मानसिफ्रा मिथिबायब्ला, आङो बुंनो नागिरदों, अब्ला नोंथाङा शुक्रबार गिर्जायाव क्षमा लायालासे रबिबारनि दिनाव बयनिबो सिगाङाव निमाहा लानाया मोजां। आं बेखौ बुङाखै बयबो मिथिनाय, सोरबा सासे मिथिनाय पापखौ शुक्रबार गिर्जायाव निमाहा मोना, आं बेखौ बुङाखै। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बाइबेलाव लिरनाय दङ, सोरबा आंनि मुङाव फैनाय उन्दैखौबो सौथु होयोब्ला, अब्ला बियो थाइसे अन्थाइखौ खानानै सागोराव गारसोमनाया, सागोराव बाज्रुमनाया बिनि लागै साबसिन होननानै बुंदों। नोंथांनि पापखौ सोरबा फोथायारिफ्रा मिथिबायब्ला, सोरबा सासेया मिथिनानै दङब्ला, आरो नोङो शुक्रबार गिर्जायावसो रायथिनानै लायोब्ला, बिथाङा नोंखौ नायनानै सौथुनो हागौ। बे नोंनि निमाहा लानायखौ मिथियै जानायखाय, बियो नोंनि निमाहा लानायखौ मिथियैनि थाखाय बियो नोंखौ नायनानै सौथुनो हागौ। आङो बेनि थाखायसो बुंदों, जेब्ला नोङो रबिबार समाव बयनिबो सिगाङाव नोङो रायथिनानै लागोन, अब्ला बिथाङाबो मिथिगोन उमुगा निमाहा लाबाय। बेबायदि बे मिथिनायखाय बियो नोंखौ नायनानै सौथुनाय नङा। बेनिखायसो आङो बुंदों, अब्लालाय जोङो मिथिबाय, ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बे बुहुमाव जिसु ख्रिस्टखौ नागारनानै रावबो पापखौ निमाहा होनो हाया, जोङो मिथिबाय। आरो जोङो मिथिबाय,
सुकुरबार गिर्जायावबो जोङो फाखु निमाहा लानो हायो। जोङो दिनै बाइबेलनि गेजेरजों जोङो मिथिबाय। जोबथारनायाव जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हामबाय होनसै। फोरबोआ नोंथांनि जिबनाव बोर होथों आरो नोंथांनो गोलाव जिबनखौ होथोंसै।